खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव बिटिसिआव सोमजिदों जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि केसआव श्याम कानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ बाक्सा जिल्लानि निकासियाव थानाय डिस्ट्रिक्ट जेलाव लाबोनायाव सोमजिदों गिख्रंथाव जाथाय। जाय जाथाया जुबिन गार्गनि न्याय मोननांगौनि थाखाय रायजो राजाफ्रा ओंखारबोनानै हिंसायारि खालामफैदों आरो गोबां दावराव दावसि खालामदों सोरखारनि हेंथा। थारैनो बिटिसिआव दावराव दावसि खालामफैनो थाखायसो दायनिगिरि श्याम कानु महन्त मोनखौ बाक्सा जिल्लायाव लाबोनाय जादों नामा? बेयो मोनसे गेदेर सोंलु रायजो राजाफोरनि। मख'नो गोनां बाथ्रा दि गासै आसाम रायजोआवनो खुद्रिखांदों जुबिन गार्गनि न्याय होनांगौनि थाखाय एबा न्याय मोननांगौनि थाखाय दायनिगिरिफोरखौ हानायमानि आयेन बादियै साजा होनांगौनि थाखाय। दिनैनिफ्राय खमैबो 25 आरो 26 सान जालांबाय, नाथाय जुबिन गार्गनि हरखाबै रुंसारि जानानै थांनाया दासिमबो बिथांनि न्याय मोनाखै। आसाम रायजोनि गोबां लाख लाख सुबुंफोरा दाबि खालामदों जास्टिस फर जुबिन। खायसेफोरा बुंदों जुबिननि थैनाय केसखौ लानानै पलिटिक्स खालामगासिनो दं होनना अजद दिखांदों रायजोनि गोबां सुबुंफोरा। मैयानि जालांनाय बाक्सा जिल्लानि जाथायखौ बुंनो थाङोब्ला जाथाया जादोंमोन जेब्ला जुबिन गार्गनि हरखाब थैनाय जाथायजों लोब्बा थानाय श्याम कानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ बाक्सा जिल्लानि जोबथेसालियाव लाना थांनायनि उनावनो बाक्सा जेल लांगोना मोखाङाव नुजाथिदों गोबां सुबुंफोरनि दावराव दावसि। मिथिनो मोननाय बायदिब्ला पुलिसआ सोमावसारगिरिफोरनि मोदोमाव लावथि बाहायनायनि उनावनो पुलिसनि फारसे अन्थाइ खुबैदोंमोन। जाय जाथायाव 4 पुलिसआ गोब्राब जोखोम जानो गोनां जादोंमोन। बेराफारसेथिं पुलिसनि गंथाम गारिखौ अर लागायनानै सावनानै होयो रायजोफोरा। पुलिसनि गुलियाव सासे सुबुङाबो गोब्राब जोखोम जादोंमोन। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला रागा जोंखांनाय सुबुंफ्रा पुलिसनि गारिफोराव अन्थाइ खुबैदोंमोन। बेबादि थासारियाव पुलिसजों लोगोसे गोबां खौरांगिरिफ्राबो जोखोम जानो गोनां जादोंमोन। बे दुंहाव थासारिखौ लानानै बाक्सा जिल्लायाव मबाइल इन्टारनेट खाबुखौ बन्द खालामनाय जादों। थाद'नाय गैयाजासे समसिम बन्द लाखिबाय थागोन इन्टारनेटनि खाबुखौ। ब्रडबेन्ड आरो भइस कलनिल' बाहायनो हागोन होनना फोसावदों। बे बिथिंखौ नोजोर बोनानै गोबां बर'फोराबो सोंथि दिखांदों दि थारैनो आसाम सोरखारनि खैसार नामा? सांग्रां जा, जोंनि बिटिसि हालामाव दावराव दावसि जाहोनानै बर'फोरनि फाफ्लियाव जंगाल लागायनो सानदों जानांगौ। दिनैनि दिनाव बर'फोरा सांग्रां जानाया गोनां, मानोना हेमन्तनि गाज्रि खैसारबो जानो हागौ जों बर' हारिजों। मानोथो बिटिसिआव दायनिगिरि श्याम कानु आरो सिद्धार्थ मोनखौ हरनो गोनां जाखो? मानो लाबोनो गोनां जाखो बिटिसिआव? गुवाहाटी सेन्ट्रेल जेल गैयामोन नामा? मंगलदै सेन्ट्रेल जेल गैयामोन नामा? जरहाटआव गैयामोन नामा? बेबादि गोबां कमेन्ट आरो बाथ्रा दिखांनायखौ नुनो मोनदों बर' रायजो राजाफोरखौ। बाक्सा जिल्लानि थासारिया दुंहाव जानायनि उनाव मैया पुलिसआ होंगो दोंगोखौ होखारनो एबा होस्रांनो थाखाय टियार गेस बाहायनो गोनां जादोंमोन। थासारिया ओरैबायदि गिख्रंथाव महर लादोंमोन दि डिउटियाव थानाय पुलिसफोरा गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय मोनसे प्लेटफर्मनि सिङाव आश्रय लानो गोनां जादोंमोन। बुंनो थाङोब्ला बाक्सा जिल्लानि जोबथेसालिनि मोखाङाव मोनसे थासारि सोमजिदों जेराव सुबुंफोरा पुलिसनि फारसे अन्थाइ खुबैनायाव गोबां सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। रायजो राजाफोरनि अन्थाइ खुबैनायाव गोबां खौरांगिरिफ्राबो गोब्राबै जोखोम जादोंमोन, जेराव अन्थाइ खुबैनायाव डेली टाइम्सनि खौरांगिरि नकुल तालुकदाराबो गोब्राब जोखोम जादोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला गुवाहाटीनि गोबां खौरांगिरिफ्राबो जोखोम जादों आरो दासान्दि देहा फाहामसालियाव थिसनदों एबा फाहामथाय लानो गोनां जागासिनो दं। फारसेथिं पुलिसआ जोबथेसालिनि साखाथियाव थानाय ओनसोलाव गोबां रैखाथि हान्जाफोरखौ थिसनदों। थासारिखौ सामलायनो थाखाय टियार गेस, लाठिचार्ज आरो बाराव गावलायनायखौबो बाहायनाय जादों। बे थासारिनि गेजेरावबो खौरांगिरिफ्रा गाव गावनि मावनांगौ हाबाखौ मावगासिनो दंमोन। बाक्सायाव सोमजिनाय दुंहाव थासारिखौ दबथायनो थाखाय पुलिसनि गुलि गावनायाव 2 सुबुङा गुलि नांजायो। बावैसो सोराङाव फैनाय बायदिब्ला गुलि गावजानाय 2 सुबुंनि गेजेराव सासेया उन्दै गथ'सा। हौवासानि मुङा बिद्युत कलिता। खौरां मोननाय बादिब्ला बिद्युतआ बिखायाव गुलि नांजादोंमोन। बिद्युतआ बाक्सा जिल्लानि 2 नंआव थायोमोन। उन्दै गथ'खौ मा थासारियाव गुलि गावनाय जादोंमोन बेनि जेबो रोखा फोरमायथि गैया। फारसेथिं गुलि गावजानाय गुबुन सासे लाइमोन दीपक मेधि होनना सिनायथि मोनदों। दासान्दि सांसारि टाइम्सआव फाहामथाय लागासिनो दं। बेराफारसेथिं पुलिसनि थामहिनबा आसाम पुलिसनि जौसिन बिबानगिरिफोरा पुलिसनि खामानिफोरनि सायाव नायबिजिरगोन होननानै फोसावदों। नैथि खौराङाव दङ बेरगाव जौमा फरायसालिनि फरायसा आफादनि सायख'नाया जोबलांबाय। बेरगाव जौमा फरायसालिनि दालाइ एबसुजों मदद होजानाय सा 7 बिजाथिफोरा देरहासार जालांबाय। लोगो आफादगिरि महरै सिमांसा बर', गाहाय नेहाथारि महरै बुकुल बर', लोगो गाहाय नेहाथारि महरै मनुज बसुमतारी, मेगाजिन नेहाथारि महरै जाफुंसार बर', थुनलाइयारि नेहाथारि महरै सुसिला बसुमतारी, आइजो कमन रुमनि नेहाथारि महरै सम्बारी बसुमतारी, बयज कमन रुमनि नेहाथारि महरै बिप्लब बर', बिथांमोना देरहासार जायो।
देरहागिरिफ्रा जौमा फरायसालिनि गासै जेंना जेंसि जायोब्ला ज'यैनो सुस्रांनायनि राहा लागोन होनना फोरमायथिदों। थामथि खौराङाव दङ आसाम हादोरसानि हान्थामेला मन्थ्रिया बिपिएफनि दैदेनगिरि आरो गोदानै सायख'जानाय बिटिसिनि काउन्सिलर चरण बर'आ जानो हागौ। गुबुन फारसेथिं बिजेपिनि काउन्सिलर बिजितगोरा नार्जारियाबो बिटिसिनि लेङाइ मासिगिरि महरै जानो हागौ। बेनि अनगायैबो रेखा रानि दास बरा आरो दिगन्त बरुवा बिथांमोना बिटिसिनि मावफुं सोद्रोमा जानो हागौ। गुबुन फारसेथिं बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे थांनाय सानखालि दिल्ली फारसे आगान सुरदों। दिल्लीयाव बिपिएफ दैदेननाय बिटिसिआव बिजेपि काउन्सिलरफोरखौ सोफादेरनायखौ थि खालामनो थाखाय मिरु दैदेनगिरिजों सावरायनाय जागोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे सावरायनाया मन्थ्रि जयन्त मल्ल बर'आयाबो नुजाथिगोन। शिबसागर सदर पुलिस थानानि डिम विधानसभा बियाबनि सिङाव थानाय दिसांगाट गामिनिफ्राय सासे सुबुङा एखे नखरनि सानै आइजोखौ खावनानै लांदों होननानै मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। लांखारग्राफोरनि आखायाव गोग्लैनाय आइजोफोरा जादों अफजल इस्लामनि बिसि चहनाज पहमिदा रहमान जाय 30 बोसोर बैसोनि आरो बे एखे नखरनिनो गुबुन सासे आइजो असरफुल इस्लामनि बिसि हुस्ना बेगम जाय 40 बोसोर बैसोनि होना सिनायथि मोनदों। मंगलबारखालि फुंनि 10 रिंगासोआव सानैबो आइजोआ फिसायनि गनायथि लानानै शिबसागर टाउनाव थानाय सासे डक्टरजों नायनो होननानै थांदोंमोन। बै समनिफ्रायनो सानै आइजोआ जेबो खौरां गैया। बुधबारखालि सानै फिसाय आरो नखरनि सोद्रोमाफ्रा गोमानानै थानाय आइजोफोरखौ नागिरनो जागायो। बे सोमोनांथाव जाथायनि उनावनो सानैबो फिसाया लोगो नांनानै मोनाबिलि समाव शिबसागर सदर पुलिस थानायाव अजद होयो। अजद होनाय बायदिब्ला फिसायफोरा फोरमायथिदों दि बिसि सहनाज पेहमिदा रहमान आरो हुस्ना बेगम उर्फे मासुमखौ शिबसागर टाउननि बबेनिफ्रायबा नगाव जिल्लानि चमगुरि पुलिस थानानि सिङाव मागुरुबारि गामिनि थागिरि आइनुल आलमआ लांखारदोंमोन। उनाव सानै आइजोखौ मोनफिनो। थांनाय माखासे सान सिगां बिहार बिसायख'थिनि थाखाय बिजेपि दोलोनि बिजाथिफोरनि नैथि फारिलाइखौ फोसावनाय जादोंमोन। नैथि फारिलाइयाव दोलोआ मोन 12 बियाबफोरनि बिजाथिफोरखौ मुंखौ फोसावदों। नैथि फारिलाइयाव बिजेपि दोलोआ मुंदांखा रोजाबगिरि मेटेली ठाकुरखौबो आलिपुर विधानसभा बियाबनिफ्राय मुं थिसनदों। गुबुन फारसेथिं बारग' आइपिएस अफिसार आनन्द मिश्राखौबो बाक्सारनिफ्राय टिकेट होनाय जादों। आनन्द मिश्राया साननैसो सिगां बिजेपि दोलोआव हाबदोंमोन। फारसेथिं बिजेपि दोलोनि बिजाथिफोरनि नैथि फारिलाइयाव गुबुन गोबां गोदान मोखांफोरखौ नुनो मोननाय जादों। दोलोआ चाहपुर, अंगियाव आरो मजमपुर गाव बियाबफोराव गोदान मोखांफोरखौ बिजाथि महरै थिसनदों। चाहरनिफ्राय राकेश ओझाखौ टिकेट होनाय जादों। सिगांनि विधानसभा बिसायख'थियाव मुन्नी देवीआ बे बियाबनिफ्राय बिजाथि दंमोन। बेबायदिनो दोलोआ महेश पासवानखौ अज्ञानाव प्रजेक्ट खालामदों। 2020 मायथाइनि बिसायख'थियाव बे बियाबनिफ्राय बिजेपिनि बिजाथि शिवेश कुमारमोन। जुबिन गार्गनि थैनाय जाथायखौ लानानै सिंगापुराव मोनसे प्रफेसनेल नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना डिपुटि हाइ कमिशनार एलिसें बिथाङा मिथिहोदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोंनि सिगाङाव बुङो दि नायबिजिरनाया सोलिफुबाय थानाय समाव सिंगापुर पुलिसआ जेबो फोरमायथि होनाय नङा। सिंगापुरनि लेङाइ हाइ कमिशनारआ जोंनिसिम बे बाथ्राखौ फोरमायहरदों। मख'नो गोनांदि सिंगापुरनि लेङाइ हाइ कमिशनारआ फोरमायथिनाय बायदिब्ला सिंगापुर पुलिसआ जुबिननि थैनाय जाथायनि सायाव दानथामनि गेजेराव चार्जशिट जमा होगोन होननानै फोरमायथिदों। बे बाथ्राखौ हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिथिहोदों। राहुल गान्धीआ थाबैनो गुवाहाटीआव फैगोन। राहुल गान्धीआ जुबिन गार्गखौ न्याय होनो थाखाय कंग्रेसनि न्याय यात्रायाव बाहागो लाफैगोन। राहुल गान्धीआ फैगौ 17 अक्ट'बराव गुवाहाटीआव फैगोन आरो जुबिन गार्गखौ मान बावफैगोन। फैबाय थानाय समाव कंग्रेसआ हादोरसानि गुबुन गुबुन जायगाफ्राव बे न्याय यात्राखौ जागायगोन होनना मिथि मोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।